kulumnai boikoubw आरो आंनि Switwni Lama channelनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो बासागिरि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव अननाय मोजां मोननाय खुलुमनाय jasihorbai जाय मासे आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय ख्रिस्टियाना धर्म नङा ख्रिस्टियाना धर्म नङा बेनि सोमोन्दै आङो गुसुङैहाय नोंथांमोनजों सोलोंनो थाखाय आंनि Switwni Lama चेनेलनि गेजेरजों खेबसे नुजाफैबावबाय नोंथांमोनहा अन्नानै लाइक आरो शेयार कमेन्ट खालामो दा जोङो गोबां मानसिफोरा जोंनि ख्रिस्टियान धर्मखौ ख्रिस्टियानखौ धर्म होननानै बुङो आरो गोबां मानसिफ्रा ख्रिस्टियाननि सोमोन्दै मिथियाखै आरो मिथिनोबो लुबैयाखै ख्रिस्टियाना माखौ बुङो आरो मिथियैखाय गोबां मानसिफ्रा बुङो ख्रिस्टियानफ्रा धर्म कनभार्ट खालामग्रा थगायग्रा लब खालामग्रा माबा मोनसे धर्मनिफ्राय गुबुन धर्मनिफ्राय मानसिफोरखौ बुरखाय ख्रिस्टियान सोग्रा होननानै बुङो हास्थायो बियो गुबुनारिफोरनि बाथ्रा गुबुना गुबुन बाथ्राफोरखौ बुङो नाथाय बिखौ मानो बुङो बे ख्रिस्टियाननि सोमोन्दै नोंबो मिथियाखै बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों आरो बुंदों नाथाय ख्रिस्टियाना बेबादि ख्रिस्टियाननि मावनाय दांनाय थाबायनायफ्रा बेबादि बे बुहुमाव मानसिया गोबां जाथि हारि माहारिफोर दङ इसोरा गोबां मानसिफोरनो बेबादि गियानफोर होबाय इसोरा बेबादि मानसिफोर बुहुमाव सोरजिबाय बे बुहुमनि मानसिफोरा गावजों गाव अनलायनो रोङै गावजों गाव हेफाजाब खालामनो रोङै गावजों गाव बिमा बिफा बिदा फंबायखौ सिनायनो रोङै बेबादि सिमा बारलांजोब्बाय मानसिया गावनि पाप मावनायजों गादैलाबाय आरो मानसिनि पाप मावनायखौ इसोरा नायनो हायैखाय मानसिनि पाप मावनाया रैखा मोननांगौनि बेबस्था गैयामोन मानसिनि पाप मावनाया बारा जालांबाय आरो बे पाप मावनायनिफ्राय मानसिखौ बोखांनो थाखाय इसोरा जोंखौ जिसु ख्रीष्टनि गेजेरजों बियो बोखांबाय गाहाम जहननि 3 अध्याय 16 बुंदों इसोरा बे संसारखौ एसेग्राब अनबाय बे गावनि सासे फिसा हौवाखौ संसाराव ओरैनो दान हरबाय बेखौ फोथायग्रा बेखौ नाजाग्रा साफ्रोमबो उफायै बादि बबेखानि जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि बेबादि मोजांथार बाथ्रानि गेजेरजों इसोरा प्रेक्टिकेलि बेबादि गावनि फिसा हौवा जिसु ख्रीष्टखौ संसार ओरैनो दान हरबाय आरो बेखौ मानसिफ्रा माखासे हान्जाफ्रा नाजावबाय माखासे हान्जाफ्रा नाजावाखिसै जायफ्रा नाजावबाय बेनि बुजानाय बेनि सैनांनाय बेनि खुरसाव आलायजानाय बेनि फसरनाय थैजों बेनि गारायफोरजों मानजाफोरजों जोंनि पापनि गारायफ्रा पापनि दागोफ्रा सुस्रांजाबाय जोंनि सुस्रांजायै पापफोरा जिसु ख्रीष्टनि थैजों सुस्रांजाबाय आरो जोंनि फोथायनायजों जोंनो जिसु ख्रीष्टनि सिखांफिननायजों जों सिखांफिनबाय थैनायनिफ्राय सिखांफिनबाय बेखौ सोरबा मानसिफ्रा फोथायबाय सोरबा मानसिफ्रा माखासे हान्जाफ्रा फोथायाखिसै बे फोथायैफ्रानो बुंनो हमबाय बायदि रोखोम बाथ्रा नाथाय बे जाय मानसिफ्रा फोथायबाय जिसु ख्रीष्टखौ बे फोथायनायजों इसोरजों मानसिजों सोमोन्दो जाय सोमोन्दोआ गावनि पाप मावनायजों गोजान जाबायमोन इसोरनिफ्राय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों इसोरजों मानसिजों मोनसे रिलेसनावहाय सोमोन्दोआ खाथि जाबाय बेबादि मोनसे बेबस्थासो आरो बे बेबस्थानि गेजेरजों इसोरा मानसिनो गावनि अननायखौ प्रकाश खालामबाय इसोरा गावनि अननायखौ दिन्थिबाय क्रुसनि सायाव
इसोर गावनि अननायखौ गोरबोनि अननायखौ बिखा फुवारनानै क्रुसनि सायाव बे दिन्थिबाय दोगथाब जानायनि गेजेरजों बे सुबुं माहारिखौ बेबादि अनदों बेबादि अनबाय बे अननायखौसो खृष्टान मिशनारिफ्रा फोरोङो बुरखायनायनि थाखाय नङा बासायजानायनि थाखायसो बासायजानायखौ फैसाजों बायनो हाया धन दौलतजों सोलायनो हाया इसोरजों मानसिजों मोनसे जानांगौनि थाखाय बासायजानायखौ बयबो मोननांगौनि थाखायसो बे रिलेसननि थाखायसो खृष्टान जीबना जिसु ख्रीष्टखौ जायफ्रा फोथायबाय बेखौनो खृष्टानफोर होननानै बुङो जिसु ख्रीष्टनि सिखांफिननाय गैयाब्ला खृष्टानाबो गैयामोन खृष्टान फोथायनायाबो गैयामोन बेनिखायनो खृष्टाना धर्म नङा इसोरजों सुबुं माहारिजों मोनसे जानायनि मोनसे रिलेसननि मोनसे बेबस्थासो नोंबो दिनै फोथायोब्ला नोङो दिनै नाजावोब्ला बासायजानाया नोंनि गहोजानायाबो नोंनि आरो बे बासायजानायखौ रांजों सोलायजाया सना रुफाजों सोलायनो हाया सना रुफाजों सोलायनो हाया गोबां मानसिफ्रा बुंनो हमदों जायफ्रा फोथायाखै खृष्टानफ्रा थाखा होनानै बुरखायो लब खालामनानै सना रुफा होनानै बुरखायो होननानै गोबां हान्जाफ्रा बुंनो हास्थायदों नाथाय बे गासैबो नंखाय बे नंखाय बाथ्रा खृष्टाना बेबादि बुरखाया खृष्टाना बेबादि बुरखाजानाय नङा जुदिअ खृष्टानफ्रा बेबादि बुरखायोब्ला बे गोबां गिदिर गिदिर स्कुल कलेजफोर डक्टर हस्पिटालफोर खृष्टान मिशनारिफ्रा खालामबाय मानि थाखाय खालामदों गोग्गो समाज दानो थाखाय गोग्गो सोलोंथाइ लानांगौनि थाखाय गोबां स्टुडेन्टफोरखौ गोजौ थाखोआव दैदेनलांनो थाखाय नंगौखौ मिथिनो थाखाय गावखौ गसंथानो थाखाय गावखौ दानो थाखाय बेखौ राव हारि धर्म बासिनाय गैयालासे मोनसे शिक्षा होनो थाखाय शिक्षाखौ लाभ खालामनो थाखाय मोनसे मानसिम मोनसे स्टेजसिम मोनसे प्लेटफर्मसिम सहैनो थाखाय रावखौबो मुगैनाय नेवसिनाय गैयालासे स्कुलनि गेजेरजों शिक्षा लाभ खालामो बे कलेजफ्राव खृष्टान मिशनारिफोरनि कलेजफ्राव खृष्टान मिशनारिफोरनि डन बक्सफ्राव खृष्टाननि बाइबेलखौ फोरोङा जिसु ख्रीष्टनि सोमोन्दै फोरोङा बे स्कुलनि सोमोन्दैसो फोरोङो बे स्कुलाव खिन्थु नोंनि स्कुलाव बे स्कुलाव अनलि खृष्टान गथ'फ्राल' हाबा अनलि हिन्दु गथ'फ्राल' हाबा गोबां धर्मनि मानसिफोर हाबा बे धर्मनि मानसिफोरखौ धर्मनि कनभार्ट खालामनायनि थाखाय फोरोंथाय होआ खृष्टाना बेबादि गोग्गो समाज दानो थाखाय मानसिखौ सोराङाव लाबोलांनायनि थाखाय नंगौखौ मिथिनांगौनि थाखाय इसोरखौ सिनायनांगौनि थाखाय इसोरनि अननायखौ ग्रहण खालामनो थाखायसो खृष्टानफोरनि बाइबेलाव इसोरनि अननायखौ खृष्टानफोरनि गेजेरजों बे बुहुमाव प्रकाश खालामदों बे बुहुमाव प्रकाश खालामदों बे सोलोंथाइखौ होनो थाखायसो बे गहोजानायखौ होनो थाखायसो खृष्टानफ्रा बाइबेलनि बासनखौ प्रसार खालामो कनभार्ट खालामनांगौनि थाखाय नङा गालातियानि 5 अध्याय 1 फराव बेबादि बाइबेला बुंदों जोङो जेखौ मोनबाय बेनो गहोजानाय गोथार बाइबेलाव जोंखौ बुंदों ख्रीष्टआ जोंखौ गहोबाय बेनिखायनो गोग्गोमै गसंथादो आरो लेंबायनायनिफ्राय जुंगालाव दा खाबथा जाफिन मानसिया मोनसे समाव पापाव गोग्लैबायमोन पापनिफ्राय रैखा खालामनायनि बेबस्था गैयामोन नाथाय ख्रीष्टनि गेजेरजों पापनिफ्राय रैखा मोनबाय बे पापनिफ्राय रैखा मोननायखाय बै खोमसि समाजनि बादि जिउखौ दा खांफिनसै बिमा बिफा मिथिनो रोङै अनलायनो रोङै सिनायनो रोङै गावजों गाव हेफाजाब खालामनो रोङै बेबादि मोनसे समाजनिफ्राय नोंसोरो थख'जानायखाय बे समाजाव नोंसोरो दा थांफिनसै बिनि थाखायसो खृष्टानफ्रा सोलोंथाइ बादा होयो
बे मोनसे कन्भार्ट खालामनायनि बाथ्रा नङा बे इसोरजों मानसिजों खौसेयाव थायोब्ला नोंनि नखरा सोरां फैगोन नोङो बासायजागोन ख्रिस्ट'आ गहोजानायनि थाखायसो ख्रिस्ट'आ धर्म बुरखायनायनि थाखाय नङा ख्रिस्ट'आ धर्म बुरखायनायनि थाखाय नङा बासायजानाया नोंनि थाखायसो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंखौ लुखांथों नोंखौ आरो आंखौ लुखांथों जों खृष्टानफ्रा धर्म नङा इसोरजों मानसिजों मोनसे जानायनि मोनसे बेबस्थासो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गोजोन्थों।